जों दिनै कलेजाव थांनो नागिरदों एगजाम दं जोंना कलेजाव एसे सेकेन्ड इयार जोंनि रुमा रुम थायो दायो जों एगजाम हैनो थांनो नागिरदों राङापारा कलेजाव फरायो जों एसे सेकेन्ड इयाराव स' नोंथांमोन नायलांबाय था जों थांगासिनो we are going now गेटआ जोंना तामाम सलिड इनि फै थाबाय मा फाइनालि बिलाय थाबाय माबा गेटखौ मारनो गालांबाय थांसै आन्दासिसो आंना भिडिअआ जानला मोनला नै दखान दं बेयाव साइकेल माबा बाइक मेकार लासै थाबाया बेयाव एफा थैनो थांगोनलै टाइमानो जायाखै जाम्बा बा एसे सानैया बिराद गरम एसे हाखाजोबो मालाय एगजाम हैनो थांनो नागिरदों जि गरम स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ बेखौ आमारिबारि टाउन आमारिबारि होनो बेखौ जायगाखौ आमारिबारि टाउनानो होनजायो फिसासा मोनसे जायगा थायो जों बेयावनो आमारिबारियावनो आसोला हाखाजोबबावो आसोला दुगाथार दा खोन्थायाबा गगोन खोन्थायाबा बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो साबसक्राइब खालामना हो मा वान बिलाय मा वान बे 1K होन 1K बे फाग्ला बिदि जायो दासो गोदान ब्लग स' गाइस आं दिनैसो ब्लग बानायफेरदों आरो ना लाजिदोंबो गिदोंबो रोङाबो नालाय र' नायनोसै नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड मोनदोंबा नायलांबाय थादो नामा ओइ र' बाजि गरम खोथा बाथ्राफ्रा अरा नायदों कलेजाव थांदों दा कलेजाव औ कलेज राङापारा कलेजाव आरो मा कलेज आदसा माने एगजाम दं दिनै माथो ओरैनो खुसि थांखायो माथो हाखाजोबबालाय हाया फरायाखैनो ओरैनो फरायाखै बा हालालाय बिसोर दा खोन्थाबानो जाबाय दा खोन्थाबानो जाबाय हनै सासेना मबाइलानो गोलै जालायबाय ए बाइबा हले मिथियाला आंनिखौ मोनालै नै एलपि स्कुल बियो एमइ स्कुल आमाराबारि एमइ हाइ स्कुल 6निफ्राय 10सिम दं गाइस नायलांबाय थादो गारि ग्रेस फिसा गेरेज दंलाबायोलै बेयाव माबा पामचार जानाय बानायलाबायो नोंथांमोनाबो मालाबाफोर फैबा बेयाव गारिफोर जाबा बानायलांनो हागोन सोरबाफोर फैयोबा नै बागानबारि नायनोबा बागानबारि एवरा फैबा दाना लिउरांलै नामा भिडिअ बानायनाया ओइ फाग्ला ओइ थोनफ्लांदों दै गाइस नोंथांमोन थोनफ्लांदोंसो सापात बागान बागानाबो आरो बारि जाबाय ओइ जायो लागाव इसानबारिनो थोद बा तामाम गाजा गोदा ओइ बवा न'आ जाबाय माथो दाख्लैसो बानायबाय थादोंमोन बे न'खौ जाबायानो नै रुम मोनगोन नामाब्रा नै माथो मानसि थाफैबायानो ना रुम सोंनो नागिरबाय थानाया जोङो मानसिसो थाफैलाय लांबाय फाग्ला होद मा नाम्बार स्टल दिनैलै ओइ नै जाम्बाफोर सिगाङाव मासे रन्जनाबा मेगना खालि बिदिखौ नायथारलै हारामिया साला हाबादै ओइ गाहा जामाथै बिबाराना माथो गलाबसो बिराद डेन्जार बारो ओइ फांसे आयु जि मोजां बारा दं ओइ बबेयाव नुवाखैथ' अ नुबाय होद बाब दंना दंलाय मालाय बा हिमालया बाब माला मोनबावगोनब्रा जोंफोरालाय बेसे बुरजा लिरगोन बा 100 200 थोद मा फाग्ला सोदोबलै बेलाय 100 200नि लिरनाय बा दिनैसो खोनाफेरदोंलै रायजोफोर नै फुलबारिनि जायगा टि स्टेट फुलबारि टि स्टेट साइथिं सेर-सेरनि जों थांगासिनो थ' गाइस नै मोनफैबायलै कलेज लागाव मोनफैबायलै कलेज नामा प्रानिसो मिलायगोन दा थांला बेयाव आर्मि केम्प दं आर्मि केम्प फिसा हाजोलफोरा सासे गाग्लिनो हाबावो जाहैदों दुगायानो लाजाया खाहैदों खुइदों इरा फाग्ला
नै मोनफैबायलै लाजिलायलांदोंमोनलै भिडिअ बानायफेराखैना लागाय फार्स्ट इयारनि नामा बिसोरलाय दासो मोनफैनानै गिलु मोनदों माथोलै एग्जामखौ ओइयाव हटेल दं तेरे बिना मैं बिता kagak ada sana dong mau dibikin Razu nunggu sana iya Razuan kemana wah siang tar spotnya jangan gini mau kemana kita but wah hanega kusian lah coba wah ada 66 apa deh hah ini nih yang dong kata nih 56 67 nih ayo siapa sama sana hah empang nalai beri mak ikan terungan jai kini pilih wadang norin si madu bayang nor dia ang ni kunda nana pisi 100 kan ada 100 oh biar apa sih dong nih wow biar 60 bisa berapa kejernya 96 ayo mbak 35 rumah ayo mana biar 35 rumah so gue bajan enggak 96 mbak madu biar madu nih sini lain orang 96 bajan lain ana 100 men ana lain mote bra kembali bikin uzoan dumna iki uzo no bijiba jai nama aduh ikira sogro depan ikira sogro level stamina aja ya bijiba level stamina aja ya bijijang mbak sultan lama ayo sida mbak foreign bra porno faltu wah nonggon nongol जोंनि बायदि nanti video sekarang Ordan खुलिथ'वाखैलै नै साबिताला बन्दसो दानो लिरनो मोनथ'वा देरथानिफ्राय सिटा फैथ' र' सानैनि गासिनो दै इथि र' आया उथादोंलै अबाव थाथ'बावा मोनजासि बोरै जि ड्रेस आंलाय malah bikin kamu itu na itu sabtu dia apa gimana sirsi ya sudah apa ibu ada korang pun jadi kagak naik kok lalak lalak mahal kamera off ada udah nggak bahas oh ini makobar makobar exam ni makobar lobar makobar mandang dasih ini nang deh mandang exam ni semua dia mau ngebung nentang kok kasan udeng wah tamam aja nentang singar medekon exam tak kayak beri mendes Gusto dapat gusto mana kai ampai dapat duku mana kai acha mana akas sebenai wah pak anda lah nentang iya makia semua sama mereka deh nentang ang pindah kan sana yang deh tanah nenggung aku mana nenggu ang langsung bubin ang exam bagi dulu lagi emrai mana dia lebih lama dari sini beni unau betul lagi mama buru pergi beni unau sama mama kata sih beni unau hari ini oleh mah lalu ada ku interview exam bukan apa ơi mama di mendembung mama di mendembung ơi phang laber mama di mendembung deh bung deh neng bung So nontonman di video ko sana dontonsei angni video ko जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा खालामनानै लादो बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन जेसेबां हायो एसेबां इन्टारेस्टेड खालामनो नाजागोन नोंथांमोनखौ बाय बाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय